बिफा दिनै फिसा बिग्रायनि डिउटियाव थांनायनि गिबि सान बोर सास्रिहर बिफा जाहाथे फिसाया देरहासार जायो। थां फिसा नों जेब्लाबो देरहासार जाहो। आफा दिनै आं नोंनि लांदां जायगाखौ सुफुंनो ओंखारबाय। बोर हो आफा, गोहो हो। मिस्टार बिग्राय गोरा गयारी, दिनैनिफ्राय नों जोंनि डिपार्टमेन्टनि एएसपि एसिस्टेन्ट सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस। गोसोआव लाखि, जोंनि बे खाखि खसाबा हादोरनि साफ्रोमबो उन्दै गेदेर धोनि गोरिब बयनिबो रैखाथिनि ढाल। खोनासं, जोंनि डिपार्टमेन्टनि खायसेया बे खाखि खसाबखौ मोनगानाय लोगो लोगो गावखौनो आयेननि सुंथागिरि सानो आरो देरगानानै लायो। नाथाय बे नङा। समाजनि गाज्रि सुबुं आरो दुथांफोरखौ हमै हमै सोदांनाय आरो दबथायनायासो पुलिसनि हाबा। मिस्टार बिग्रायगोरा, मिजिं थियो नों नोंनि केरियाराव देरहासार जानो हागोन। आं नाजागोन मेडाम। प्रिय बन्धु रामसायारि। यस मेडाम। थां बिनि केबिनखौ खिन्थाहैथां। यस मेडाम। राजा हरिनारायण मालानो गथ' प्रफेसर सुबुं बर'नि फिसाजोरा बियो हानि हनै मालाय बिगोमानि दंखायो। लोगोफोर, आं दिनै बे फामिगौनि पाउडार खावलायाव सिखिरि जानानै सोब गुदुंगोन। जोंबो दं। मा जाया? राजाया आंखौ किस खालामदों। ओइ, मा जुनारखौ बिलाय? मा? आं जुनार आखु? औ, मा जुनारखौ बियो? मानो? फैदो फै, बिसोरो नांलायनानै लाब गैला। हिनजावजों लिंलां लांजानानै गावखौनो गोहो गोलोमदां खालामनो हाबालै जाम्बा। नों एरायना थाथ'। एटेक!
सार बेहाय माबा दावराव जादों अरे बिग्राय नोंथां अ फिलिफां माथो जाया बे राजाया फामिखौ हमख्रबना खुदुमदों गान हेला हेले नङाबा नै केटेक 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 बेगर फिसा बोराय बायदि फोजागोन हा नोंनि बिब' बिनानावजों बेबादि बिहेभ खालामबा नोंखिनानै थानो हागोन ओइ अफिसार एसपि बिग्रायग्रा गयारि वाव मा इसेबां गोहोगोरा बे अफिसारालाय सालाफोर मा खायदा बे माबार दावला जा दावला आर खानसु नागिरदों मा अरे ओइ साला ओरै जा ओरै बाद दावला जा आर नङाबा एम्बु बाद जानो हागौ नों बे नोगोराव गोदान बेनिखायनो नों जेबो मिन्थियाखै आं बे शहरनि बयनिख्रुइबो देरसिन फालांगि प्रेमानन्द मोसाहारिनि फिसाज्ला मिन्थिबाय ना राजा मोसाहारि आफाया नों बायदि पुलिस अफिसारखौ बायोसो ओइ बे एसपि बिग्राया माबा मोनसे जिराद नङा नों फाजोंबाय जोङो शाला नों राजा एबा फोरजायानो जा नोंनि नोमफा प्रेमानन्दलाय मा सोरबा एमपि एमएलए मन्त्रि सत्रनि फिसालाबाबो नैबे बिग्रायजों रावबो रेहाय गैया मा एसे बोगदा जोहोलाव खोनासं नोमफा प्रेमानन्दनो खोन्थाहै नोंनिख्रुइ गोहो आरो बोलोगोरासिन मानास हाग्रामानिफ्राय मोसा बागाया फैनानै बे सहराव दंफैयो होननानै मानसिफ्रा जाय हिन्जावखौ बिमा माहारि होननानै सानो दुर्गा पार्वती लोक्षि सरस्वती होननानै फुजियो बे हिन्जावखौ नोङो गेलेग्रा मुसुखा सानो गोख्रै आथि दाननाय खुलुम आरो निमाहा बि सरि थां गोख्रै देखालां ओइ गुन्दाफोर दलथा बाथा साला बेहेराफोर खासि खालामनो साला सैमाफोर मासे मानै माथाम माब्रै थां सालाफोर न'आव ओंखाम गोजां बिजाब जायो नोंसोरो हाय हेन्डसम हाउ आच्छा स्वीट बियो सोर बियो आंनि गार्लफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड ना लाइफ जाथ'वाखै जाहांहां नोंथांनि नोजोरा थिगैनो दं औ हिन्जावफ्रा ओरैनो नायनो समायनाखा गलाब बिबार बादि गावदां बेबादि ड्रेस गानो मा गोनांथि दं सार इंलिश टाइप लंपेन्ट दागोन जारौ चुरिदार दागोन सारि दागोन जारौ स्कार्ट दागोन खर' दख'नाखौनो जारौ दानानै गान जारौ दानो रोङाबोला हाथायाव जारौ बायनानै गान
रुंसारि अबिराम गयारिहा बिदि फिसाला दंबावो? औ सार दा बियो जोंनि एएसपि मानसिया माबादि? मानसियाथ' जोबोद साहसि आरो थों गोथों इसिबां गोगा बियो फांसे सुद्राय बिफांखौ बुख'खांनानै आरो फांसेसो रज'बावनो नागिरदों। नोंथांनि सासे पुलिस अफिसार जाखोमानानै दं बेखौ मिथियाखैमोन आं। बावाखै जानो गोसो गैयामोन नाथाय आफाया हरखाब थैनो थांनायलाय। माब्ला मा जानानै? एक्सिडेन्ट। सांग्रां जा इन्सपेक्टर जाहाथे बिग्राया बिफा अबिराम गयारिनि मार्डार केसनि सोमोन्दै जेबो मिथिनो मोना आरो जोंनि 2 नाम्बार फालांगिनि सोमोन्दै जाहाथे जेबो मोदोमनो मोना आरो नोजोर हो बै फाइला जाहाथे बिग्रानि आखायाव गोग्लैया। नैबे इन्सपेक्टर प्रिय बन्धु रामसियारिया जाबा जानानै लाइ बिसिग्रा नङा सार। प्रिय बन्धु आंहा नोंनि सायाव जोबोद फोथायनाय दंखायो। आफा थैब्ला आङो गवालपारा सैनिक स्कुलनि बयस हस्टेलावसोमोन। फाइनाल आनजाद जाफुगासिनो दंमोन। आफानि थैनायखौ आं नुफैनाय जायाखिसै। मिथिया हुथिया सोंफ्लांनानै गोसोआव दुखु होनाय जाबाय। जेबो नङा सोङाब्ला माबोरैथो मिथिनो। हेलो एमएलए शिबनाथ दैमारी स्पीकिं। एमएलए दैमारी नोंथां अबिराम गयारिहा माथो पुलिस अफिसार जानो हालायनाय फिसाला सासे दंबावो माथो। खिन्था हरनो सानैनो बावनासो दं आं। बिफा जोलै फिसा जानाय नङाथ'? गोखै बिफांनि फिथाइया माब्लाथो गोदै जाफेरखो? आच्छा नोंथाङा दा मा मावनानै दं? गैया सानदोंमोन रायजो मोनब्ला माबा मोनसे जागोन नाथाय सोरनो सोर मा मुफ्लानो दा ओरैनो BPPRCC होननाय नन पलिटिकेल अर्गानाइजेसननि आफादगिरि जानानै दंथ'यो। BPPRCC? BPPRCC गोलावै बडलेण्ड पिपल पिस एन्ड राइट्स क'अर्डिनेशन कमिटि। थांखिया बडलेण्डनि सिङाव थानाय मोनफ्रोम हारि आरो धोरोम बासियालासेनो साफ्रोम नोगोरारिफोरनि गोजोन आरो सुबुं समाजनि सायाव नोजोर होनाय आरो रैखाथि होनाय। थांखिया मोजाङानो जोंनि पुलिस डिपार्टमेन्टजों गोरोबो। नोंथांजों माखासे खोथा रायज्लायनांगौ दंमोन नाथाय गासै खोथाखौ बेयाव रायज्लायजाजोबा। नोंथाङा मालाबा समाय लानानै जोंनि मावखुलियाव फैनो नामा? जागोन। हाय हेन्डसाम नोंखौ आं माब्रै आंनि मोजां मोननाय देवलोङाव फोनांनो हाबावनो। आइडिया लिफ्ट लिफ्ट प्लिज। हाबा जुगानो मोजां नंमारला इसोरा जेरै अन्थाइ बिखा बिदिनो मानसिफ्राबो अननो रोङै अन्थाइ बिखा जालांजोब्बाय। मानसिया खानिसोमोन नामा? आयौ हनै फैफिनगौहाय हेलेना रेडि जाखादोहाय। मा नों मेगनजों नुवा खानि नामा? मेगनजों नुनायमोनब्ला आं मानो सौदाव मुगदाव जाबाय बायनो। हनै दासो थांनाय गारिनाव लिफ्ट बिबायदोंमोन आं गैया ब्लडसो थांबाय। हाबा मासि अन्थाइ बिखा। बे अन्थाइ बिखाया आंनो। नङा नङा नों अन्थाइ बिखा नङा नों जोबोद अनसुला। खानिबाबो सिख्लाया नायनो जोबोद मोजांथारथ'। नों आंखौ माबाफोर बुंदों नामा होनदां? जेबो बुङाखैथ'। आच्छा नों बबेसिम थांनो? आं दोनलांनोसै फै। हेलेना बेनो सनानि खाबुआ। हाय बेसो। फै गाखोहैदो। दे गाखोदो। से मानिसै
नों जोबोद अनसुला नङा आं अननो रोङा मालाय बायदिबा जों बायदि खानि खुजिखौ मुगैनानै ब्लडसो थांसिगौमोन नों माब्रै बुंनो हाखो मानसिफ्रा बुङो जायनि गोसोआ मोजां बेनि महर मुस्रियाबो मोजां नोंबो जोबोद नायनो मोजां इस नङा गारा नंथारगौ नङा गाराखौ आं मानो बुंनो आवलिहांबायहाय सालाया नों मारगौ अरनि खाथियाव लाहाया आवलियाब्लानो थानो हाया होननाया आच्छा दहाय गादरनाया दुलुबायदों नामा आं मेगन खानाया बोरै नुनो नोंनो नायनायनानै खोन्थादो ना इसोराबो इसोर मा एसे अन्थाइ बिखा महर मुस्रिखौ एसे समायना दाना हरबाय नाथाय मेगनखौल' हरनो मानो एसे खिरफिन जाया हे इसोर थैजासे बिदिनो सिथाबनानै थाबाय थानो मोन्थों हाय हाय मा एसि मोहिनी गोनां नोंनि हायना महरा खेबसे नुनायावनो मेगनाव नोजोर नांबाय आं फागोला जाबाय जारौ गुस्थिनि मिनिनाया आंखौ फाग्लासिनसो खालामबाय हाय मा एसि मोहिनी गोनां नोंनि हायना महरा खेबसे नुनायावनो मेगनाव नोजोर नांबाय आं फागोला जाबाय
हाला आंबो बावनो हाला थैस' थांस' नोंखौ बावनो हाखाला अ सना नाजावदो आंनि अननाय सुग्लाय होदो आब्रा गोसोखौ हाय हाय मा इसी मोहिनी गोनां नोंनि हायना महरा खेबसे नुनायावनो मेगनाव नोजोर नांबाय आं फागेला जाबाय हो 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 हे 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 सारसो आच्छा नों मेगन खानि नंमारगौ ना नंमारा आं फोथायनो गोब्राबसो मोनलायलांबाय नंखाय नंदोंबा नायदो नै मेगनोबा सोरबा सोरबा आंनि मेगन नुयैनि खाबुखौ लानानै आं सुनि आं पापि बिदिखायनो आंनि आइ आफाया आंखौ मुगैनानै गोरलैयावनो हामबाय दा गाबसै सिरि थादो नोंनि गाबनायखौ मानसिफ्रा खोनायोब्ला आंखौसो माबा खालामनो सानगोन हाबाब नों बासि अनसुला इसोरा नोंनो आं बायदि खानि खुजि नङै सासे नायनो मोजां हिन्जावजों जुलि हरथों हेलेना बारा जानाया थाब आंगायनो गोरलै गोसोखांदों मा सोलो खालामनाया मोजां बारा बादा सिखावनि सालाया खान्दा होनाय बायदि हमजानो हागौ गारिया लाखिदो बेयावनो लाखिदो नांला बेयावनो ओंखारनोसै आङो Hi, handsome. How sweet. I love you. Ada, sana sanjubay huni skaddo. आवसाव गथ'आ सानफ्राव बेरायहैनायावबा बहा बहा मा लोगो मोनबोयो ए नै बिसिबांबा गोलाव खानाय सोरबा बाजैनि ओइ गथ' जेखौ खुगाव फैयो बेखौ मानो बुङो हा इया थिखलायनि गथ'खौ हा ओइ गथ' र' नों र' हनै हनै ओइ गथ' नोंखौ आवसाव गथ'फ्रा थांदो दुगैस्रांहैदो थां नोंखौ गथ' बिग्राय ओंखाम ओंख्रि गुदुङा मोनखाजोब्बायमोन जालांखादो आफा जालांलायै सम गैया
बिफायाबो बिदिनोमोन खालि सम गैया मा गया नोंथां सफैबायनो औ फै जिराय नोंथां आं नोंथांखौ लेंहरनायनि जाहोना बेनोदि जोंनि बे सहराव हेर'इन ब्राउन सुगार बायदि फेग्रा मुवाफ्रा सिरि सिरि गोबां सोलिखोमानानै दं बाथ्रायाथ' जोबोद सिरियास बे सहरनि गोजान खाथिनिफ्राय फरायनो थाफैनाय फरायसाफ्रा गाज्रिनिफ्राय गाज्रि जाबोगासिनो दं बाथ्रायाथ' जोबोद साननो गोनां बर'नि उथुमै बेयावनो बेबादिब्ला सोर मोजां लेखा गोरों मानसि सिखारबावनो बे जोंनि बड'लेण्ड रायजोखौ इयुनाव सोर माबादि मानसिफ्रा सालायगोन हारिनि बे इयुनखौ गाबखांनानैनो फरायसा आफादाबो क्वालिटि इडुकेसननि थाखाय गोबां हाबा मावबोबाय बेफोरनि गुदिया सोर बै राजाया बिनि बिफा प्रेमानन्द मुसाहारि आरो लकेल एमएलए शिबनाथ दैमारि प्रेमानन्दनि बिजनेसा बेल' नङा मुङावल' माइ माइरं बेसर फाथोनि स्टकिस नाथाय सिं सिं गान्दा गं मैदेर हाथाय आरो 2 नम्बर दंफांनि साप्लाइ बेफोरखौ बारहोनायाव नोंथांनि माखासे पुलिसफ्राबो मदद खालामो मानो खालामा जानो आसल आरो रांथ' बे बिजनेसाव लकेल एमएलए शिबनाथ दैमारियाबो मुलाम्फानि 50% बख्रा दं मन्त्रि एमएलएफ्रा माजोंथो थाखो थाखो बिल्डिं लुगासिनो माजोंथो जोंगा मागा बिलासि गारि गाखोदों आच्छा बेफोर जिरादफ्रा माब्ला थाङो फैयो आरो माब्रै गुमुर मोनो